हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन बरायबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान जेनेरेल नलेज भिडिअ लानानै फैनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। आरो बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननिसिम भारत हादराव होनाय बयनिख्रुइबो गोजौसिन मान बान्थाफोरनि सोमोन्दै मोनथिनो आखायाव लानाय जाबाय। बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांनोसै। सेथियाव दं जोंहा साहित्य एकाडेमि एवार्ड। जाय बिथांमोना लिटारेरि एबा लिरगिरि, जाय खन्थाइ रायथाइ लिरो बिथांमोननि थाखाय बे बान्थाखौ होनाय जायो। 1954 मायथाइनिफ्राय बे बान्थाखौ भारत सरकारा होबोगासिनो दङ। बे बान्थाजों लोगोसे सार्टिफिकेट आरो 1 लाख रां नोगोद बान्था होनाय जायो। बर'नि गेजेराव गिबिसिन बे बान्थाखौ मोननो हानाय बिथाङा जाहैबाय मंगलसिं हाज'वारि। नैथियाव दं जोंहा अशोक चक्र। अशोक चक्र बान्थाखौ भारत हादरनि आर्मि एबा पुलिसफोरनि थाखाय मिलिटेन्ट एबा टेररिस्ट अपारेशन खालामनाय टाइमाव जेबो दाङाबाजि जायालासे गोग्गाथावै एबा बाहादुरियै सल्भ खालामनो हानाय बिथांमोननो थाखाय बे बान्थाखौ होनाय जायो। 1952 मायथाइनिफ्राय जों सरासनस्रा मानसिफोरनोबो बे बान्थाखौ होबोगासिनो दङ, जाय बिथांमोना बाहादुरि आरो सान्थिजों खामानिफोरखौ मावलाङो। लोगोफोर, आं भिडिअखौ जागायनायनि सिगाङाव नोंथांमोनखौ खावलायनो सानदोंदि आं जास्ट एवार्ड्सनि मुं आरो डिटेइलिं एसे बुंनानै होनोसै। जिखिनि लिरदों नोंथांमोना एसे नायनानै लाब्लानो जाबाय। दायो थामथियाव दं जोंहा परमवीर चक्र। परमवीर चक्र बान्थायानो भारतीय रौनिया हान्जानि बयनिख्रुइबो गोजौसिन मान बान्था, जाय बान्थाखौ हादरनि दावहानि थाखाय बाहादुरि एबा बोलोगोरायै दावहायाव जिउ गोमाजानो गोनां जानाय जोहोलावफोरनो बे मान बान्थाखौ होनाय जायो। लोगोफोर, ब्रैथियाव दं जोंहा दादा साहेब फाल्के एवार्ड। बे एवार्डखौ 1969 मायथाइनिफ्राय भारत सरकारा होबोगासिनो दङ। बे एवार्डखौ भारत हादरनि सावथुन मुलुगनि बयनिख्रुइ साबसिन हामसिन जानाय सावथुननो होनाय जायो। गिबिसिन बे सावथुन एवार्डखौ राजा हरिश्चन्द्र सावथुना मोननो हाग्रोदोंमोन। बे सावथुनजों लोगोसे गंसे मेडेल, गांसे सार्टिफिकेट आरो 10 लाख रां बान्था हिसाबै होनाय जायो। 2019 मायथाइयाव अमिताभ बच्चना बे एवार्डखौ मोननो हादोंमोन। बाथियाव दं जोंहा अर्जुना एवार्ड। बे एवार्डखौ मिनिस्ट्रि अफ इयुथ एफेयार्स एन्ड स्पर्ट्सनि गेजेरजों होनाय जायो। बे बान्थाखौ भारत हादरनि गेलेगिरि, जाय बिथाङा बयनिख्रुइबो साबसिन हामसिन हिसाबै गेलेयो, बे बिथांनो बे बान्थाखौ होनाय जायो। 1961 मायथाइनिफ्राय बे बान्थाखौ होबोगासिनो दङ। द'थि नाम्बाराव दं जोंहा राजीव गान्धी खेल रत्न बान्था।
राजीव गान्धी खेल रत्न बान्थाखौ भारत हादरनि गेलेगिरि बिथांमोननि बयनिख्रुइबो मानगोनांसिन बान्था हिसाबै होनाय जायो। 1992 मायथाइयाव चेस ग्रेन्डमास्टार विश्वनाथन आनन्द बिथाङा बे बान्थाखौ गिबिसिन मोननो हादोंमोन। दासिम भारत हादरनि गेजेराव क्रिकेट गेलेगिरिफोरनि मादाव 4 बिथांमोना बे बान्थाखौ मोननो हाबाय। बिथांमोननि मुङा जाहैबाय सचिन तेंदुलकर 1998, MS धोनी 2008, विराट कोहली 2018 आरो रोहित शर्मा 2020। नैथि नाम्बाराव दं जोंहा भारत हादरनि बयनिख्रुइबो गोजौसिन सिभिलियान मान बान्थाफोर। गिबियावनो सिभिलियान एवार्डआ 1953 मायथाइनिफ्राय सोलिगासिनो दङ। बेनिनो बयनिख्रुइबो गोजौसिन मान बान्थाया जाहैबाय भारत रत्न एवार्ड। नैथियाव दं पद्म एवार्ड। पद्म एवार्डखौ जोङो मोनथाम बाहागोआव होनाय जायो। पद्म विभूषण, पद्म भूषण आरो पद्मश्री। बे मोनथामबो पद्म एवार्डनि सिङावनो गोलैयो। भारत रत्न सिभिलियान एवार्ड बियो सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय बयनिख्रुइबो गोजौसिन मानगोनां एवार्ड। भारतनि गिबि मन्थ्रिया बोसोरसेयाव 3 सुबुंफोरनि मुंखौ बे एवार्डनि थाखाय नमिनेशन खालामनो हायो। गिबिसिन भारत रत्न बान्थाखौ मोननो हानाय सुबुंफोरा जाहैबाय पलिटिशियान हिसाबै सी राजागोपालाचारी, फिलसफार हिसाबै सर्वपल्ली राधाकृष्णन आरो साइन्टिस्ट हिसाबै CV रामन। पद्म एवार्डखौ आं आगोलावसो बुंदोंमोन दि बेखौ मोनथाम बाहागोआव होयो। सेथियाव पद्म विभूषण, नैथियाव पद्म भूषण आरो थामथियाव पद्मश्री। थ' जों बिनि गुबुन गुबुन बाहागोफोरखौ नायनोसै। पद्म एवार्डनि बाहागोफोरा जाहैबाय गिबियाव दं जोंहा पद्म विभूषण। पद्म विभूषण एवार्डखौ भारतनि नैथि गोजौसिन सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय मान बान्था हिसाबै होनाय जायो। बेनि उनाव दं पद्म भूषण। पद्म भूषण बान्थाखौ भारत हादरनि सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय थामथि गोजौसिन मान बान्था हिसाबै होनाय जायो। बेनि उनाव दं जोंहा पद्मश्री बान्था। पद्मश्री बान्थाखौ भारत हादरनि सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय ब्रैथि गोजौसिन मान बान्था हिसाबै होनाय जायो। बे मोनथामबो बान्थाखौ भारत सरकारा 1953 मायथाइनिफ्राय होबोगासिनो दङ।